खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बर' बिजोंनि फरायसालिफोराव दासिमबो बिजाब इउनिफर्म मोनाखै। बरपेटायाव साइबार दायनिगिरिखौ हमदों, एटिएम कार्ड आरो फन जब्द। 11 बोसोर बैसोनि आसामनि सिख्लाया पार्क स्ट्रीटआव हारसिं सानस्रिनानै रेकर्ड बानायदों। बेंगलाव शुभेन्दु अधिकारीनि हेफाजाबगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। आसाम एनडिए सरकारा 12 मे खालि समायखिरा लागोन। 6 शेड्युल एरियाज ओनसोलफोरा आसामाव एनडिएखौ हेफाजाब होबाय थादों। सिलचराव मणिपुरनि जराखौ हाथियार लानानै हमदों। आलफा आइजों सोमोन्दो थानायनि दायाव चराइदेवआव नागालेन्डनि आइजोखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बर' बिजोंनि फरायसालिफोराव दासिमबो बिजाब इउनिफर्म मोनाखै। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ आसामनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाब आरो फरायसालिनि इउनिफर्म राननायाव गोबाव जानायनि सायाव गोख्रों दुखु फोरमायदों। फरायसा आफादा बुंदों दि गोबां फरायसाफोरा सोलोंथायारि आयदा जागायनायनि उनावबो नांगौ रोखोमनि फरायनाय मुवा गैयाजासे थाखोआव बाहागो लाबोगासिनो दं। एबसुआ हादोरसा सरकारनिफ्राय थाबैनो राहा लानो दाबि खालामदों आरो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय 18 मे खालारखौ थि खालामदों। सोरखारा होखानाय समनि गेजेराव दाबिफोरखौ सुफुंनो हायाब्ला रिट आर'जलाइ होनानै गोजौ बिजिरसालिसिम थांनो हागोन होननानै आफादा हुमखि होदों। एबसुनि दैदेनगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायनाय रोजा रोजा फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथायाव फरा बिजाब आरो इउनिफर्मनि आंखाला गोहोम गोग्लैगासिनो दं। गौथुमा सोलोंथाइ बिफानखौ थाबैनो रानना होनो खावलायो जाहाथे फरायसाफोरा आरोबाव सोलोंथायारि खहा जाया। नैथि खौराङाव दङ बरपेटायाव साइबार दायनिगिरिखौ हमदों, एटिएम कार्ड आरो फन जब्द। साइबार क्राइमनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव बरपेटा पुलिसआ आसामनि बरपेटा जिल्लानि कलकछियायाव हर गेजेराव अपारेशन खालामनाय समाव सासे दायनिगिरि साइबार दायनिगिरिखौ हमनो हायो। बे अपारेशनाव कलकछिया पुलिस थानानि बिबानगिरिफोरजों लोगोसे उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट क्राइम समिरन बैसुआ दैदेनदों। हमजानाय दायनिगिरिखौ मसुद जिन्नुल आहमेद होननानै सिनायथिनाय जादों, जायखौ अनलाइन थगायनाय खामानियाव लोब्बा थानायनि सन्देह खालामनाय जादों। सिग्रोमनाय समाव पुलिसआ बिथांनि कब्जानिफ्राय गं 80निबो बांसिन एटिएम कार्ड, 50सो मबाइल फन, गोबां किउआर कड आरो 4 लाखसो नोगोद रां बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा बेखौबो मिथिहोयो दि साइबार क्राइम नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गुबुन सोद्रोमाफोरखौ नागिरनो थाखाय कलकछियानि गुबुन जायगाफोराव सिग्रोमनाया सोलिगासिनो दं। दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। थामथि खौराङाव दङ 11 बोसोर बैसोनि आसामनि सिख्लाया पार्क स्ट्रीटआव हारसिं सानस्रिनानै रेकर्ड बानायदों। आसामनि लाइमोन सानस्रिगिरि अदिति रय चौधुरीया खालि 11 बोसोर बैसोआव श्रीलंका आरो भारतनि गेजेराव पार्क स्ट्रीटआव हारसिं सानस्रिनायखौ जाफुंसारै फोजोबनानै जारिमिन सोरजिदों। अदितिया श्रीलंकानि तलाइमन्नारनिफ्राय गावनि गोब्राब दावबायनायखौ जागायदोंमोन आरो थाद'नाय गैयाजासे 29 किल'मिटारसो लांदां लैथोनि दैयाव सानस्रिनानै तामिलनाडुनि धनुषक'डियाव सौहैदोंमोन। बिथाङा 12 घन्टा 52 मिनिटसोआव सानस्रिनानै फोजोबनानै सोमोनांथाव साहस, सहनशक्ति आरो थिरांथा दिन्थिदों। बे जाफुंसारनाया आसामखौ गोग्गानाय लाबोदों आरो रायजो नाङैनो सुबुंफोरा उन्दै बैसोआवनो बेफोरबादि गोब्राब खामानिखौ मावफुंनायनि थाखाय बे लाइमोन सानस्रिगिरिखौ बाख्नायदों। बिथांखौ कच बाबुल गुरुंजों लोगोसे आसामनि गुबुन सानस्रिगिरिफोरजों लोगोसे फोरोंथाय होनाय जादों, जाय बिथांमोनहा हादोरनाङारि दावबायनायाव बाहागो लादोंमोन। गेलेमु मोजां मोनग्रा आरो ससियेल मिडिया बाहायगिरिफोरा अदितिखौ बिथांनि जारिमिनारि जाफुंसारनायनि थाखाय साबायखर बावदों। बिथांखौ सा-सानजा ओनसोलनि लाइमोन एथलीटफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा होनना बुंदों। ब्रैथि खौराङाव दङ बेंगलाव शुभेन्दु अधिकारीनि हेफाजाबगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों।
सोनाब बेंगलाव सा 24 परगना जिल्लानि मध्यमग्राम ओनसोलाव बिजेपि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारीनि आंगो हेफाजाबगिरि चन्द्रनाथ राथखौ गुलि गावनानै बुथारनायनि उनाव गोदान राजखान्थियारि दुंहाव थासारि नुनो मोन्दों। बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि साननैसो उनावनो बे जाथाया जादों। खौरां मोननाय बादिब्ला बुधबारनि मोनायाव राथनि न'नि साखाथियाव सिनायमोनै हाथियार लाग्राफोरा गाग्लोबदों। बिथाङा गोबां गुलि गावनायाव जोखोम जादोंमोन आरो उनाव देहा फाहामसालियाव थैबाय होननानै फोसावदों। शुभेन्दु अधिकारी बिथाङा जाथायखौ सिगांग्रो थांखि लानाय बुथारनाय होननानै बुङो आरो दोलोनि मावथिफोरखौ गोजोनखौ लाखिनो खावलायो जेब्ला पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। सोनाब बेंगल CIDआ बे जाथायखौ आखायाव लादों आरो बे बुथारनायखौ नायबिजिरनो थाखाय स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम SIT दानाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम NDA सरकारा 12 मे खालि समायखिरा लागोन। आसामाव बिजेपि दैदेननाय गोदान NDA सरकारा 12 मे खालि गुवाहाटीनि खानापारानि भेटेरिनारि फिल्डआव समायखिरा लागोन। बे हाबाफारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजों लोगोसे गोबां मिरु मन्थ्रि आरो बिजेपिजों खुंजानाय रायजोफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हागौ होनना मिजिंथिनाय जादों। NDAआ 126 सोद्रोमा थानाय आसाम आयेन आफादाव 102 मासि देरहादों, जाय गोरोबथाखौ फारियै थामथि खेबनि थाखाय गोख्रों भट होदों। हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो बिबान एंगारखाबाय आरो गोदान सोरखार दाजासिम दासान्दि केयारटेकार गिबि मन्थ्रि महरै खामानि मावगासिनो दं। द'थि खौराङाव दङ सिक्स शिड्युल एरियाज ओनसोलफोरा आसामाव NDAखौ हेफाजाब होबाय थादों। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव 21नि गेजेराव मोन 20 मासि देरहानानै बिजेपिनि दैदेननाय NDAआ फिन खेबसेबाव आसामनि 6थि फारिलाइ ओनसोलाव गोहोम खोख्लैनो हादों। फिथाइनिफ्राय मिथिनो मोनो दि गावखुंथाय गौथुम ओनसोलनि भटारफोरा दिसपुराव खुंथायाव थानाय जथायखौ मदद होबाय थादों। 6थि फारियाव हालामफोरा जाबाय बड'लेण्ड हायुं आवथायारि ओनसोल BTR, कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लाफोर। बे ओनसोलफोराव हारिसाफोरनि थाखाय जर'खा संबिजिरारि थाथाय आरो गावखुंथायारि गोहोफोर दं। राजखान्थि रोंग'साफोरा फोथायो दि बेफोर ओनसोलनि भटारफोरा साबसिन जौगाखांनाय अनसाय बिथांखि आरो दाथायारि मावथांखिफोरनि थाखाय खुंथायाव थानाय हादोरसा सरकारजों गोरोबनानै थानो मोजां मोनो। ट्राइबेल बेल्टफोरा NDAनि गोख्रों दिन्थिफुंनायखौ ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव फोथायनाय बांनायनि नेरसोन महरै नुनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ सिलचराव मणिपुरनि जराखौ हाथियार लानानै हमदों। आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सआ सिलचरनि रामनगर ओनसोलाव मोनसे जथाय अपारेशननि समाव मणिपुरनिफ्राय फिसाय बिसि सानैखौ खायो। दायनिगिरिफोरखौ लेसराम टिकेन मेइतेई आरो मनालिसा चानु होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हरनि समाव सिग्रोमनाय समाव हमजानायनि सिगां बिसि फिसायखौ मबाइल फन ट्रेकिंनि गेजेरजों नागिरना दिहुननाय जादों। रैखाथि हान्जाफोरा गावसोरनि भारा न'निफ्राय गंसे 9mm इटालियानि पिस्तल, गंबा गोथां गुलि आरो गंसे चाइनिज ग्रेनेड बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिसि फिसायआ बे ओनसोलाव 1.5 दाननिफ्रायनो थागासिनो दंमोन। पुलिसआ दा उदखारि हान्जाफोरजों सोमोन्दो थानायनि सोमोन्दै नायबिजिरगासिनो दं आरो आरोबाव सोंथि खालामगासिनो दं। 8थि खौराङाव दङ आलफा आइजों सोमोन्दो थानायनि दायाव चराइदेवआव नागालेन्डनि आइजोखौ हमदों। आसाम पुलिसआ होबथानाय उदखारि हान्जा आलफा आइखौ मदद खालामनायनि दायाव चराइदेव जिल्लानि नागालेन्डनिफ्राय सानै आइजोखौ खायो। बुधबारखालि मोनसे अपारेशननि समाव नागालेन्डनि ट्युएनसां जिल्लानि लिटाव कन्याक मुंनि दायनिगिरिखौ हमनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिथाङा आलफा आइजों सोमोन्दो थानाय सासे लाइमोनखौ थांलाय फैलाय खालामनायाव मदद खालामदों। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि बे आइजोआ ओनसोलाव सांग्रां उदखारि नेटवार्कजों सोमोन्दो थानो हागौ। दासान्दि बिखौ सोंथि खालामनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।